आफायाबोन बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबोन बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै रायजो जानायालाय सिमाङावसो गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो न'खराव थाब्लासो आंबो बोरायलायाखै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें फैयो गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें फैयो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला गय जालाङा दा फाथै जाला जोंहानाव दसे हाबलां गय जालाङा दा फाथै जाला जोंहानाव दसे हाबलां रथ'र'लैयाखै हाबलांनो सम गैया रथ'र'लैयाखै हाबलांनो सम गैया Harga ben berparla, पैसा थाखा खौसो
mà khờ lặng dù bao sự dân con sẽ khá ngày bước về khi nếu nào ra vạch Việt Nam và con là hạt gà bao sự dân con sẽ khá ngày bước về khi nếu nào ra vạch Việt Nam và con là hạt gà lấy thằng sĩ giàu lại ai ta qua những hồi âu lại Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ